खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव राजकुमार ब्रह्मआ बीजेपी दोलोखौ नागारनाय लोगो लोगोनो नागारनायनि उनावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि सायाव बेरफुसार बुंथि बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नोंगौ बे समाव फिन फोरमायबावदि नोंथांमोना मिथिगौदि दा बयसो बीजेपी दोलोनि एबा क'क्राझार बीजेपी दोलोनि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्मआ एबा राजकुमार ब्रह्म बिथाङा बीजेपी दोलोखौ नागारनानै बीपीएफ दोलोआव जगदान जाबाय आरो बे जगदान जानायनि उनावनो बिश्वजित दैमारि बिथांनि सायाव मोनसे बेरफुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों एबा खोनानो मोननाय जादों, जेराव बिश्वजित दैमारि थामहिनबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा फैबाय थानाय समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा सीएम जानायनि सिमां सुजुनायखौ बे समाव राजकुमार ब्रह्मआ बिश्वजित दैमारि बिथांनि सायाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव रोखायै फोरमायदों खौरां मेलनि गेजेरजों राजकुमार ब्रह्मआ बीपीएफ दोलोआव जगदान जानायनि उनावनो बिश्वजित दैमारिनि सायाव बेरफुसार बाथ्रा बुंदोंदि बिश्वजित दैमारि बिथाङा सिरियै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिआरनि सीएम बिथाङा जानो सिमां सुजुगासिनो दं होननानै बिथाङा राजकुमार ब्रह्मआ फोरमायदों खौरां मेलनि गेजेरजों। थारैनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बिटिआरनि सीएम जानायनि सिमां सुजुखोमादों नामा? मोनसे गिदिर सोंलु रायजो राजाफ्रा बे समाव गोबां बे खौरांखौ मोननायनि उनावनो गोबां सोंथि सिखारदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा फैबाय थानाय समाव बिटिआरनि सीएम थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानायनि सिमां सुजुखोमादों नामा? बे बाथ्राखौ राजकुमार ब्रह्म थामहिनबा क'क्राझार जिल्लानि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्म बिथांनि खुगानिफ्राय रोखायै बुंनायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि एबा क'क्राझार जिल्ला बीजेपीनि बारग' आफादगिरिमोन आरो बे बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्मआ बीपीएफ दोलोआव जगदान जानाय लोगो लोगोनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांनि सिमांखौ बुंफुरना होदों खौरां मेलनि गेजेरजों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा फैबाय थानाय समाव बिटिआरनि सीएम थामहिनबा गाहाय मावफुं सोद्रोमा जानायनि सिमां सिरि सुजुखोमादों होनना बुंदों। थारैनो बे मोनसे गिदिर सोंलु। थारैनो बिश्वजित दैमारि बिथाङा बीजेपीनिफ्राय जानानै फैबाय थानाय समाव बिटिआरनि सीएम जानायनि सिमां सुजुखोमादों नामा? बेयाव मोनसे गिदिर सोंलु जानानै फैदों। थारैनो दानिया फैदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांखौ फैबाय थानाय समाव बिटिआरनि सीएम जानायनि सिमां सुजुगासिनो दं होननानै बिथां फोरमायनायखौ जों आबुङै